खुलुमबाय बयखौबो जय बर' चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। स' लोगोफोर जोंनिया दिनै एपिसोड 3 बर'नि जारिमिननि हिस्ट्री अफ बर' आरो जायफोरा गोदानै फैदों दा बिथांमोना आंनि चेनेलनि प्लेलिस्टआव थांनानै एपिसोड 1 आरो 2 खौ नायहैजायो। बेहाय आं बर' फेक्स मुंनि प्लेलिस्ट क्रिएट खालामनानै दोनखादों आरो चेनेलाव नोंथांमोना सोरबा गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। नोंथांमोननि सापर्टआ गोनांथार आरो नोंथांमोना दा जाय भिडिअखौ नायगासिनो दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनानै मिन्थिना लानाया गोनांथार। दिनै जोंना गोबां मिन्थिनो गोनां खोथाफोर बर'नि जारिमिननि सोमोन्दै हाबनानै दं आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोमोन्दैबो जोंना मोननैसो खोथा नोंथांमोननो खिन्थागोन। स' बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि भिडिअखौ जागायनोसै। फेक्ट नाम्बार 7 स' लोगोफोर गुबुन हारिफोरा जोंनि बर' हारिखौ बेसेबां गादबना दोननो नागिरो नोंथांमोना मिन्थिखागौ बयबो नङा होमबा लोगोफोर। गोदो गादबना दोनखाबाय, दासिमबो गादबनानै दोननो नागिरगासिनो थायो जोंखौ, माने जोंनि हारिखौ। स' बिदिनो मोनसे जाथाय जादोंमोन 1922 मायथाइयाव। बे क'क्राझारनि फाथारमारिनिफ्राय मोनसे मोसाग्रा हान्जा दिल्लीयाव गणतन्त्र दिवस माने सुबुंखान्थि सानखालि रिपाब्लिक डे बे बागुरुम्बा मोसानाय दिन्थिफुंहैदोंमोन आरो बिथांमोना सेथि बान्था माने सेथि जायगा आवग्रिनो हादोंमोन बिदि मोसानाय दिन्थिफुंनायाव। आरो बेहाय बे प्रग्रामाव रासियानि मोनसे थान्दै बाहागो लाफैदोंमोन आरो बे थान्दैफोरा जोंनि मोसानाय बागुरुम्बा मोसानायखौ नुनानै ओरैबायदि सोमोनांदोंमोन, बिसोरो भारत सरकारनो बुंलाङो जोंनो बे मोसानाय हान्जाखौ नांगौ रासियायाव मोनसे प्रग्रामाव, जों बिसोरनि मोसानायखौ माने दिन्थिफुंनो होगोन। स' बे इन्डियानि गभर्नमेन्टआ भारत सरकारा आसामनि सरकारनो खिन्थाहरबाय नोंसोरनि बे मोसानाय हान्जाखौ रासियायाव लिंहरदों होननानै। नाथाय आसाम सरकारा मा खालामदों नोंथांमोना मिन्थिगौना? बिसोरो आसाम सरकारा जोंनि बर'फोरनोथ' जेबो खोन्थाखायासै, बे मोसानाय हान्जानोबो जेबो खोन्थायासै। बिसोर गावसोरनि बिहु मोसागिरिफोरखौ मोसानाय हान्जाखौ रासियायाव दैथायहरो आरो बेहाय बिहु मोसानायखौसो दिन्थिफुंहैयो। बेनिफ्राय बे जाय सुबुङा नुनानै थांदोंमोन आरो लिंलांदोंमोन बे सुबुङा बुंबाय बेथ' आं नुनाय मोसानाया नङामोन। नाथाय बुंनाबो मा जाबावनो लोगोफोर, मोसानायखौ बिसोर बिहुखौसो दिन्थिफुंहैखाबाय रासियायाव। स' लोगोफोर जोंना जारिमिनाव बिदिबो जाथाय जादोंमोन, जोबोद दुखुनांथाव। फेक्ट नाम्बार 6 स' लोगोफोर जोंनि जा बड'लेण्ड मुभमेन्ट 1986 मायथाइनिफ्राय जागायनानै 1993 मायथाइसिम। स' बेहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिथांनि बाहागो लानायखौ बुंब्लाबो बुंस'नो हायि। स' बिथांनि दैदेननायाव बे बड'लेण्ड मुभमेन्टआ ओरैबायदि गोख्रों जाबायमोन। नाथाय बिथाङा सानसे जोबोद लोमजानाय बा बेमाराव गोग्लैबाय। बेनिफ्राय बेखौ हस्पिटालाव लांबाय, नायबिजिरबाय डक्टरफोरा, बेनिफ्राय मोनबाय बिथांना ब्लाड केन्सार जादों। बेनिफ्राय बिथांखौ मुम्बाइनि टाटा मेम'रियेल केन्सार इन्स्टिटिउटआव लानानै थांबाय आरो बेहाय बिथांखौ केन्सारनि इन्जेक्सन होनायाव, केन्सारनि इन्जेक्सन होब्ला जोंनिया खानाया गयोना नोंथांमोना गोबाङानो मिथिखागौ। स' बिथांनियाबो खानाया गबाय। बेनिखायनो नोंथांमोना दा पिक्चारफोराव नुयोब्ला बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिथांना बिदि टफि गाननाय नोंथांमोना पिक्चारखौ नुनो मोनो, फट'खौ नुनो मोनो। स' बेनि उनाव बिथाङा फैफिननानै बेमारि देहाजोंनो बड'लेण्ड मुभमेन्टआव गोख्रोङै बाहागो लाफिनबाय। नाथाय बिथांनि देहाया फिन गाज्रि जाफिनबाय आरो बिथांखौ हस्पिटालाव लानानै थांफिननांबाय आरो बिथाङा एबार मिन्थिखाबायमोन बिथाङा थैखासिगोन आरो बिथांजों लोगोसे सोमावसारगिरि लोगोफोराबो मिन्थिखाबायमोन बिथाङा थैखासिगोन एबार खेबसेयाव आरो डक्टरफोराबो बुंखाबायमोन। आरो बिथांनि खाथियावनो जिरायनानै थानाय गारलाबाथा बसुमतारिया बिथांखौ सोंदोंमोन नोंथांनि जोबथा लुबैनाया मा होननानै। आरो बिथां उपेन्द्रनाथ ब्रह्मआ गाबै गाबै बे बेमारनि बिसनायावनो उन्दुनानै फिननाय होदोंमोन बर'नि गेजेराव जांख्रिखांनाय लाबोनाय आरो बर'खौ बुहुमाव गेरेमसा हारि दाफुंनायानो आंनि जोबथा लुबैनाय बा आंनि लास्ट उइस। स' बेनि उनावनो बिथाङा रोजा रोजा बर' सुबुंफोरखौ मेगनाव मोदै गहोनानै 1990 मायथाइनि 1 मे खालि बिथाङा जोंनि गेजेरनिफ्राय जानगारलांबाय। फेक्ट नाम्बार 5 स' लोगोफोर बर' रावजों गिबिसिन सेबखांजानाय बिजाबा माने फार्स्ट प्रिन्टेड बर' बुकआ जोंना जाहैबाय बर'नि फिसा अ.आयेन। बेखौ 1915 मायथाइयाव हाब्राघाट बर' सानमूलनआ पाब्लिश खालामदोंमोन आरो बेनि सुजुगिरिया माने इडिटरा जाहैबाय गंगा सोरेन कसारीमोन। नोंथांमोना मिथिनानै ला, बेफोर बर'नि जोंना जेनेरेल नलेज। फेक्ट नाम्बार 4 स' लोगोफोर जोंना आसामनि जारिमिनखौ बेबायदि बाहागोआव रानजायो। गिबियावनो स्ट'न एज, बेनि उनाव मिथिकेल पिरियड आरो स्ट'न एज आरो मिथिकेल पिरियडखौ प्रि हिस्ट'रिक आसाम होननाबो मिथिनाय जायो। आरो मिथिकेल पिरियडनि हिस्ट्रिखौ नोंथांमोननो एपिसोड 2 माने मैयानि भिडिअआवसो खिन्थाखांखाबाय। बे जोंना महाभारतआव बाहागो लाहैलायनायफोरा बेफोरनो जोंना मिथिकेल पिरियड। बेनि उनाव फैयो जोंना एनसियेन्ट आसाम जायखौ जों दिनै सावरायगोन। बेनि उनाव फैयो मेडिभेल आसाम, बेनि उनाव फैयो कलनियेल आसाम माने जेब्ला इंराजफोरजों लाजादोंमोन आसामा। बेनि उनाव फैयो पस्ट कलनियेल आसाम माने उदांस्रिनि उननि आसाम। फेक्ट नाम्बार 3 लोगोफोर ब्रैथि जौथायाव आसामाव बार्मन डाइनेस्टि माने बार्मन खुंथाया सोलिदोंमोन
आरो बे बारमन खुंथायनि भास्कर बर्मननि थैनायनि उनाव बेनि खुंथाय गोहोआ सालस्थाम्बानि आखायाव थाङो आरो बेयो मेलसा डायनेस्टि बेखौ बेयो एस्टाब्लिश माने गायसनो। बेनि उनाव ब्रह्मपालाया खुंथाय गोहोआव फैयो आरो बे पाला डायनेस्टि माने पाला खुंथाय गोहोखौ आरो बेनि उनाव गर राजा टिमगिया देबा आरो बिद्या देबानि समाव बिथांमोना माने गावनि इन्डिभिजुवेल माने गावबा गावनि राजखुंनायाव गोसो होनायनि थाखाय बे कामरुपा किंडमा जोबस्रांलाङो। लोगोफोर बे बर' सोदोबा माबोरै फैनाय आरो जोंखौ माब्लानिफ्राय बर' होननानै सिनायनाय जानाय माने सिगांथ' जारिमिनाव जोंखौ बर' होननानै सिनायनाय जायामोन नङा होमब्ला लोगोफोर। बे जाथाया जादोंमोन 1847 मायथाइयाव दार्जिलिंआव थानाय मेचफोरनि थाखाय सासे इंराज मानसिया बे सोदोबखौ बाहायग्रोदोंमोन आरो सार जन आब्राहाम मुंनि सासे इंराजआ तिब्बत राव फोलेरनि माने सेम राव रायज्लायग्रा सुबुंफोरखौ जयै दिन्थिनो बे बर' सोदोबखौ बाहायदोंमोन। माने जयै जायनि राव रायज्लायनायफोरा सेम माने समान बेसोरखौ तिब्बत फोलेरनि जाय सुबुंफोर बेसोरखौ दिन्थिनो बे बर' सोदोबखौ बाहायदोंमोन। नाथाय नारसिनजा गुबुन हारिफोरजों नारसिन जायै जोंना बे बर' सोदोबा जोंनि गेजेरावल' नांथानानै थाफैबाय। नाथाय बे बर'नि सिङाव जोंनिया गोबां गेदेरमोन माने गासिबो बेनि सिङाव हाबनानै दंमोन। नाथाय नारसिन जायै जोंनि गेजेरावल' बे सोदोबा नांथाबनानै थाफैबाय। जोबोद दुखुनांथाव बे। फेक्ट नाम्बार 1 लोगोफोर जोंनि जा बर'नि टाइटेल बसुमतारी औवारी सरगियारी रामसियारी दैमारी खाख्लारी बेफोरो जोंनि गेजेराव माबोरै फैनाय आरो बेफोराव खायसे मिनिंफोर हाबनानै दं। बेफोर खायसे टाइटेलफोरनि मिनिंफोरखौ आं नोंथांमोननि गेजेराव खिन्थानोसै। गिबियावनो आं सरगियारीखौ लाबाय। सरगियारी जोंना स्वर्ग माने जाबाय हेभेन माने सोरगो गोदोनि बुंनाय बादिब्ला। ओमफ्राय प्लास आरि ARI माने आरि माने जोंना ग्रुप हानजा आरो बिसोरनि खामानिया जाहैबाय गसाइखौ फुजिनायमोन गोदो आरो बिसोरो देउरिस आरो अजासफोरामोन। बेनि उनाव जोंना बसुमतारीनि बायसामाताया जाहैबाय मादार आर्थ माने जोंना बुहुमनि बिमा प्लास आरि माने जोंना हानजा जालायबाय आरो बिथांमोना जाहैबाय बिथांमोनखौ हानि बिगोमा थाखोनि मानसिफोर होननानै सुबुंफोर होनना मिथिनाय जायोमोन माने हानि बिगोमा लेन्डलर्ड आरो बिसोरो हानि इसुसफोर जायोब्ला हानि जेंनाफोर जायोब्ला आरो हा रानना होनाय हानि जेंना बेफोरखौ बिसोरो सुस्राङोमोन। बेनि उनाव नार्जय माने बे नार्जि बिलाइ बेखौ फोरमायनाय जायो आरो बिसोरनि रेसपन्सिबिलिटि माने खामानिया जाहैबाय नार्जि बुथुमनानै साप्लाइ खालामनाय सोरबा मानसि थैनाय बे सारादुनि समाव। आरो मुसाहारिनि बे मुसा माने जाहैबाय टाइगार आरि माने बे हानजा जालायबाय आरो बिसोरनि रेसपन्सिबिलिटिया जाबाय मोसाफोरनिफ्राय माने न'आव फिसिजानाय जुनारफोरखौ रैखा खालामनाय आरो बेखौनो खायसे मुसाहारिखौ बाग्लारिबो लायोमोन माने बेबो मिनिङा सेमानो बाग माने जोंना मोसायानो जाहैयो। मुसाहारिनि जायगायाव खायसे बाग्लारिबो लिरोमोन। लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनिल'मोन। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनायजों लोगोसे शेयार खालामनानै हो आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। नोंथांमोनखौ फिन लोगो मोनगोन गोदान भिडिअजों। टिल देन टाटा बाय बाय लोगोफोर। जय बर' हारिनि।